फरायहोदोंमोन बियो अरायबो रंजा बाजा थायोमोन बे धोनि मानसिनि साखाथियाव सासे हावरिया बिबायारि दंमोन बिहा गावनि आंगो रावबो गैयामोन बिनि देहाया गारायफोर जाफबजोबनायमोन बियो गावनि उदैखौ सुफुंनो बिथिं बैथिं बिबायोमोन आरो बांसिन समावनो बै धोनि मानसिनि नखराव बिबायनो थाङोमोन बियो धोनि मानसिनि जाखोन्दा आग्लायनाय जानाय मुवाफोर जानो थाखाय बिनि नखराव थाङोमोन बै धोनि मानसिजों गावनि नखरनिफ्राय होखारहरजायो बियो गुबुन गुबुन जायगाफोराव लामा सामाफोराव बिबायहैयो गावनि उखैनाय देहा गावनि उदै सुफुंनो थाखाय बियो मोनजानाय जानाय मुवाफोर मोनगोन खोमा सानना बिबायो नाथाय गोबां समाव माखासे सुबुंफोरजों बियो मुगैजायो रायजायो सोरजोंबा इनाय अनागार खालामनानै बियो गाबबायनो गोनां जायोमोन बिनि जिउआ बेबादिनो एखनब्ला गाबनाय सानाय सुनायजों बारलांदोंमोन माब्लाबा सोरबाया मुगै बांसिनै बिनो थाइसे थाइनै रांफोर होलांदोंमोन बेफोरजोंनो बियो गावनि उदैखौ सुफुंदोंमोन नाथाय बिनि देहाया दुखुजों उखैनायजों गारायनि सानायजों रानख्रेबलांनो हमदोंमोन आरो बियो उखैनायजों आरो रानलांनायजों सानसे बे संसारनिफ्राय जिउ गोमायो हावरिया बिबायारिया थैनायनि उनाव माखासे सानफोरसिम बे धोनि मानसिया आलो गोजोनै बियो थाबावदों
बिनि उनाव सानसेखालि बे धोनि मानसियाबो गावनि न'आव थाबाय थानाय समाव हरखाबै गावनि न'आवनो हरखाब देहानि जेंनाजों बियो मोनथिस्लाबै जिउ गोमानो गोनां जायो। बै धोनि मानसिया सानाखैमोन जे बियो हरखाबै जिउ गोमानो गोनां जागोन, संसारखौ नागारनानै थांनो गोनां जागोन। नाथाय बिनि रंजा खुसि जिउआ हरखाबै दुखुआव सोलायस्लायनायसै। बियो रांनि थाखाय बे संसारखौ नागारनानै थांनो गोनां जानायसै। बिब्दिनो हावरिया बिबायारि आरो धोनजों बुंफबनाय बै धोनि मानसि सानैबो बे संसारनिफ्राय आनज्रायलांबाय। सानैबो थैनायनि उनाव हावरिया बिबायारिया आलो गोजोनै सोरगोआव आल्फाफोरजों लोगोसे बिफा आब्राहामजों बियो बांजानानै थानो मोननायसै, जेरावनोखि आरो फिन थैनाय गैया, अराय सुखु, जोबनो गैयै सान्ति। नाथाय धोनि मानसि जायहा संसारनि गासै सुखुखौ मोनदोंमोन, धोन दौलत, रां रुफा जेनिबो आंखाल गैयामोन, नाथाय थैनायनि उनाव बियो अराय जोबनो गैयै, जेरावनोखि जोबनो गैयै अर, जोबनो गैयै दुखु, बेयाव मोदायफोरजों बियो नासयजाबाय थानायसै। जेब्ला बियो गोजौथिङै नायदावदों, अब्ला बियो बै बिबायारिखौ नुदों, आब्राहामजों आलो गोजोनै बांजाबाय थानाय। अब्ला बियो बै बिबायारिनियाव बियो खावलायदों, गावनि रानखांनाय गुस्थिखौ सिहोनो थाखाय थरथिंसे दै। अब्ला आब्राहामा बुंदों, "ओ धोनि मानसि, जेब्ला नोङो संसाराव दङमोन, अब्ला नोङो गासैखौबो होनाय जाबाय। नोङो संसारनि नांगौ धोन दौलत, सुखु, गियान गासैखौबो मोनबाय। नाथाय बे हावरिया बिबायारिया संसाराव थानायाव गासै संसारनि दुखुखौ बियो नाजावबाय। नाथाय दिनै बियो गावनि भरसा आरो फोथायनायनि फिथाइखौ बियो मोनबाय। बियो दिनै आंजों जोबनो गैयै गोजोननायखौ मोनबाय। नाथाय नोङो संसाराव थानाय समाव नोंनि दंनायाव नों दुगाबाय, बेनिखायनो नोंनो जोबनो गैयै अरनि अरगें अराय सम दुखुखौ नोंनो होनाय जाबाय।
जों बे सुंद' स्किट्सनि गेजेरजों जों बेखौनो मिथिदों